जोंनि बर' हारिनि इउटुबारफ्रा बर' हारिनि खैफोद आफोदाव सिगांसिन। जोंनि बर' माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' इउटुबारफोरखौ दमन खालामनो नाजायो। बुंनो हागोन ना हाया गुबुन हारिनि इउटुबखौ दानाय बर'नि खैफोद आफोदाव गुबुन हारिनि इउटुबारफ्रा हेफाजाब मदद होयो नामा? बर' इउटुबारफोरनि गिबिसिन मोनफ्रोमबो बर'नि जेंनायाव गिबिसिन। बिनि थाखायनो दिनै जोंनि बर' हारिनि माखासे साफा सानै दैदेनगिरिफ्रा गुबुन हारिनि इउटुब नायनायखौ बादा होनो हागोन ना हाया? दुर्गा दास बर' बियो BPPFनि MLA आरो बियो आसाम एसेम्ब्लियाव बेबायदि बुंदों BTC आव थानाय राजबंशी आरो आदिबासिफोरनो ST होनांगौ होननानै। सिगाङावनो नायग्रोदो दुर्गा दास बर' दासासो फार्स्ट प्रायरिटि। बिथाङा बर'फोरनि थाखायलाय मा मोजां मावनो? बरिया बरिया। जोंनि बर' इउटुबारफ्रा जेरावबो एडभान्स सोरनिबा खैफोद आफोद मोनफ्रोमबो माखासे बर' हारिनि एडभान्स फोसावनाय। सोरबा बर'नि मोननैसो चेनेला थांस्लाबनो हायाबा बर' इउटुबारानो बुहुमनि बर'फोरनो फोसावग्रोनो हायो। जोबोद मोजां। नाथाय जोंनि बर' इउटुबारफोरखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव अनसायोना अनसाया? मालाबा समाव सोरबा बर' इउटुबारफ्रा फंसे गोरोन्थिबानो बिथांनि चेनेलखौ दानाय, बिथांनि चेनेलखौ डिलीट खालामनानै दोन। सोरबाया न'नि मानसियाबो सोरबा बिदा फंबायनि गेजेराव सोरबा फंबाया नायोबा बिदाया दानाय आमोखानि चेनेलखौ। नाथाय जोंनि बर' इउटुबारफ्रा बर'नि खैफोद आफोदाव गिबिसिन। हेफाजाब मदद खबर लानो थांनाय जेरैबो बर' इउटुबारफ्रा एडभान्स। बिनि थाखायनो आं खावलायो बर'नि खैफोद आफोदाव गुबुन हारिनि इउटुबखौ जोबोद जोंनि बर' हारिफ्रा नायो। आसामिसानो जा हिन्दीयानो जा गुबुन हारियानो जा। नाथाय बर'नि खैफोद आफोदाव गुबुन हारिनि इउटुबारफ्रा बर'फोरनि खैफोद आफोदाव थाइसे थाखा हेफाजाब होफैदोंना? बेखौ मोनसे सोंलु। नाथाय जों गारबोनाय समाव जेब्ला NDB आफादाव दंमोन बयनिबो न'खराव CD डिश मथा मथि सानसेयाव न'खरसेयाव मोनसे बा मोननै डिश बायो। अबेबा डिशआ 100 थाखा, अबेबा 500, अबेबा 300। बेबायदि समाव NDBनि साफ्रोमबो सिनियर जुनियर बन्द खालामबोनो गोनां जादों। बे समाव थाइसे थाखाबाबो NDBनि गासैबो आफादनि बिथांमोना सावरायलायनानै बेफोरखौ बन्द खालामनो हादों। दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बुंनो हागोन ना हाया गुबुन हारिनि इउटुबखौ दानाय, गुबुन हारिनि चेनेलखौ दानाय? नाथाय जों गेजेरावनो दिनै सोरखौबा बादा होनाय, सोरखौबा बुंनाय ब्लेम होनाय, बेथ' गावजों गाव सोबख'नाय। जायफोर बर' हारिनि गेजेराव इउटुबारफोर दं जोबोद मोजां। बिथांमोना जेरैबो आखा फाखा। खना खनला थांनानै लेंग्रा लेंग्रिफोरनि माखासे खैफोद आफोदखौ बुंबाय थादों। लेंग्रा लेंग्रिफ्रा थांनानै बाजार खालामहैनो हाया। बिथांमोननो सप्तायाव जोंनि गोहो खुंथायाव थानाय BTC BTRआव लेंग्रा लेंग्रि खाना खानिनो जानो थाखाय सप्तायाव BTR सरखारनिफ्राय मा होयो? जेबो होआ। जोंथ' गुबुन BTRनि बाहेरायाव नुदों बिथांमोना लेंग्रा लेंग्रिफ्रा थाबायनो हायैफ्रा एकदम सरखारि थांनाय फैनाय गावनो स्कुटि बायदि थांग्रा सरखारनिफ्राय हेफाजाब मदद आरो बिथांमोननि सुबिदाफ्रा जोबोद मोजां। सोरबाया दखान होनानै जानो थाखाय सुबिदा मोनदों। बेबायदिजों BTRनि बाहेरायाव हेमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव
जों नुदों। नाथाय प्रमद बर'नि नाजानायाव बिटिसि बिटिआरनि जायफोर लेंग्रा लेंग्रि बिथांमोननो मा सुबिदा होदों, नाथाय बर' इउटुबारफ्रा सम सम सोरबा लेंग्रा लेंग्रियानो जाथों, सोरबा बेराम जानानै थानायानो जाथों, सोरबा खैफोद आफोदाव सोरबा सासे इउटुबारबाबो थाइसे थाखा होनो हायाखैबाबो बुहुमनि बर'फोरनो दिन्थिनो हादों। जोबोद बाख्नायथाव। थाखा फैसा होनो हायाबाबो माबा मोनसे जानाय एसेबाबो हैनो हादों। दा दिनैनि समाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव बुंनो हागोन ना हाया, मोजांबाबो गाज्रिबाबो बर'फोरनि इउटुबखौ नायनाया गोनांथार, बर'नि ससियेल मिडियाफोरखौ नायनाया गोनांथार। जोंनि बर' हारिनि खैफोद आफोदाव गुबुन हारिनि इउटुबारफ्रा फैनानै हेफाजाब होफैया। दा सिम्पुल आं माने खोथाखौ बुंनोसै, लोगोसे आं सिम्पुल खोथा आं बुंनो सानदों। गावनि गामियाव गारि गंसे दं, बे गारिखौ टाउनसिम थांलाय फैलाय 1000 बिबाय। दा मा जाहैबाय, सिनायखि गुबुन हारि गारि दं। दा गुबुन हारिनि गारिखौ लाङोबा 100 थाखानि खमाव मोनगोन बा 200नि खमाव मोनगोन, थिगासे। नाथाय जाय गामिनि गारिखौ लांगोन टाउनसिम लांनानै लाबोफिननाय लोगो लोगो बेनो साहाबो लोंहोहरा, गय खान्दिसेबो जाहोहरनो थान जायो। नाथाय गुबुन हारिनि जायफोर गारिया दोननो फैनानै मा खालामगोन, लास्टआव जुमाय फेक्से लोंहरगोन आरो बारिनि मैगं थाइगंखौ बर' हारिनि गेजेराव मना बुंजासे हरनो मोनाबा गोसोआ गोजोना। आरो लास्टआव मा बुंगोन, ओंखामखौ जानानै थांदो। दा ओंखाम जालांनायाव जोंनि बर' मानसिया ना आरो बेदर जाहोहराबा गोजोना। अब्ला नायदो, ओंखाम बोथिसेनि दामखौ नायदो, जुमायखौबो नायदो, मैगं थाइगंखौबो नायदो। अब्लाथ' 100 थाखा 200 थाखा खमायनानै लांनायनि उद्देश्यआ मा जाखो, बिनि जाहोना मा जाखो? गावनि गामिनि मानसिखौ 1000 फुरायाव लाङोबा मोनलाङोमोन, आरो बियो टाउनसिम लांनायनि उनाव आरो लाबोफिननायनि उनाव बेखौ गय खान्दिसे जाहोहरनो थान जायो, साहा खापसे लोंहोहरनो थान जायो। नाथाय गुबुन हारिनि गारिखौ 900 थाखायाव मोनबाय, 100 थाखा खमाव। नाथाय बिथाङा जुमायबो लोंलांगोन, मैगंबो लांगोन, ओंखामबो जालांगोन। ओंखामखौबो ना बेदरै जाहोहराबा गोजोना, आरो मैगं थाइगंखौबो मना बुङाबा बर' मानसिया गोजोना, आरो जुमायखौबो फेजासे लोंहराबा गोजोना। अब्लाथ' लुथिदोंसो, नङा होमबा? दा जोङो साननैसो जोबोद गावजों गाव सोंखारिलायनाय, साननैसो एक्टरखौ बखिदों, एक्ट्रेसखौ बखिदों, सोरबाया मालिकखौ बखिदों, सोरबाया मेनेजारखौ बखिदों, सोरबाया थियेटारनि माखासे जेंनाखौ बुंदों। नाथाय दाया सोरनि? बिटिसि बिटिआरनि कालचारनि एम दं होननानै जों खोनायो ससियेल मिडियाफ्राव। नाथाय ससियेल मिडियानि जों खोनानाया जुदि सैथोबा, कालचारनि एम दंबा, आसलते बिटिआरनि बाहेराखौ दोनथ'बाय। जाय आलायारन थियेटार बियो बिटिसिनिनो बा बिटिआरनि। बिथांमोनखौ खबर लाफा बिथांमोना मा जादों ससियेल मिडियायाव, बिथांमोना मानि जाहोननि थाखाय गुवाहाटीयाव बिथांमोननि माखासे समायना रमायना स्टेजआ थालांनो गोनां जाखो? कालचारनि एम थासेयाव बिदि जायोबा बिटिआरनि बाहेरानि बर'फोरनि कालचारा मा जागोन? बर'फोरनि कालचारा मा जागोन दिनै बुंनानै फोजोबनो हानाय नङा। बिनि थाखायनो दिनै जोङो खुगाजोंल' हेफाजाब मदद होनलायबाय थाबा जानाय नङा। दा थाखानाय बायदि कालचारनि एम, बर'नि मिथिं दावथिङावबो बर'नि खायद' संला, बर' हारिनो गाननाय जोमनाय दखानदारिफोरखौ जायफोर बर'नि माखासे मिथिं दावथिं बिटिसि बिटिआरनि सिङाव बर'निनो गाननाय जोमनाय मिथिं दावथिङाव जानांगौ,
जोंनि बर' हारिया गुबुन हारिया गानो गाना बे बेलेग खोथा आरो बे मिथिं दावथिंनि संनाय खावनाया जोंनि ट्राइबेलनि बा बर' हारिनि जानांगौ होननानै बेफोरखौ जायफोर कालचारनि एम मोसानाय मुसुरनाय बेखौल' बे कालचारनि एम जाबा जानाय नङा मोनफ्रोमबो खेला दुला बर'नि थाखानाय हारिमु बिथांमोनखौ गोख्रोङै नायफा बिथांमोनखौ नायफा कालचारनि एमआ हेफाजाब मदद अब्ला जों नुबाय बिथांमोना ससियेल मिडियायाव मालिकआ एक्टर एक्ट्रेसखौ बुंबाय आरो एक्टर एक्ट्रेसआ सोरबा मालिकखौ बुंबाय दा बेखौ जायफोर बिटिसिनि एम कालचारनि बिथाङाथ' लेंहरनानै मा जादों मानो थाखाय जि जायगायाव थियाटारखौ गादों बे जायगायाव थियाटारनि जि समायना रमायना स्टेज गुवाहाटी बाथौफुरियाव थालांनो गोनां जाबाय गवालपारायाव थालांनो गोनां जाबाय अब्लाथ' जोंनि थाखानाय कालचारनि जाय बिथाङा कालचारनि एम बिथाङा बेसेबां एडभान्स दा आं बारा गोलाव बुंनो सानाखै जोंनि बर' हारिनि गेजेराव जों मोनसा मोनसि जालायना लाब गैया दा मैयानि खबरखौ लानानै जोबोद बाख्नायथाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बिपिएफखौ मोजां मोनग्राबो दं इउपिपिएलखौ मोजां मोनग्राबो दं नाथाय पार्टिखौ बयबो मोजां मोनो इउपिपिएल हान्जायाबो बर'नि बिपिएफ हान्जायाबो बर'नि दैदेनगिरिया थिग जानांगोन जाय गावनि उननि समायना रमायना गावखौ माबोरै सायसनदों गावनि न'खरा जौगादोंना जौगायाखै गावनि फरियाला बेखौ सानोबा जानाय नङा जायफोर जाथिनि जायफोर समाजनि जायफोर सरकारनि लांगोनायाव गावखौ बिखा फोरदाननानै बुंनो हानाय दा जों नुदों जोंनि बर' एमएलएफ्रा बिथांमोना उन्दुनानै थादो बिथांमोना जिरायदो जेबो खामानियाव गैया दानि बर' एमएलएफ्रा जेबो खामानियाव गैया जेबोखौनो बुंनो हायाबा आरो फैगोन गावनि नेक्स्ट देरहाबावनानै आं मावगोन बेखौ मालाबाबो दासान आंनिबाथ' क'क्राझार समस्तिनि एमपि सिटखौ जोंनि बर' हारिनि फरायसा आफादनि दिफेन बर' सारनो ओरैनो उइनार होनांगौ गोरों मानसि जाथिनि जोबोद बुंग्रा जाथिनि जोबोद सानग्रा होनांगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव गोरों बेसेबां दं बिथांमोनखौ 5 बोसोरखौ मावनो होनांगौ 5 बोसोराव गोरों मानसिफ्रा जेबो मावनो हायाबा बै समनि सिनियर जायफोर बर' हारिनि सोमावसारनायाव दिनैसिमबो सरकारनि खाथियाव सोमावग्लुङो बिथांमोननि माखासे बुंनायखौ सरकारा मोनसेबो खोथा दाननो हाया सरकारि लांगोनायाव गसंनानै बुङोबानो बेफोर सरकारि अफिसारफ्रा गंनानै थानो गोनां जायो बिथांमोनखौ एमएलए एमपि एमसिएलए बिथांमोनखौ होनो बायध'था जानानै फैदों जायफोर गोरों गोरा सोर एमएलए लुगैदों सोर एमपि लुगैदों सोर एमसिए लुगैदों हो गोरोंफोरखौ खेबसे सालायनो हो जोंनि बर' हारिनि गोरोंफोरखौ खेबसे सालायनो हो आरो जायफोर दा एमएलएफोर दं बिथांमोना जिरायनानै थादो थाखा फैसा जाबायबा बोरमा फार्म बानायदो अमा फार्म बानायदो मोसौ फार्म बानायदो बेखौसो आं खावलायो नङाबा खेथियक जादो जोंनि बर' एमएलएफ्रा साननि हरनि आङो एनडिपिनि जानानै बुङोबा आङो नेक्स्ट देरहाया आरो आबसुनि जानानै बुङोबा आं नेक्स्ट देरहानाय नङा बर' हारिनि जानानै आं बुङोबा नेक्स्ट देरहानाय नङा ट्राइबेलनि जानानै आं बुङोबा देरहानाय नङा नै बेफोरखौ दोनथ' 5 बोसोरखौ नों आखायाव मोनखाबाय मोजां मावबाबो गाज्रि मावबाबो नोङो 5 बोसोरा नोंनि आखायावनो अब्ला माखौ सानखो मानो 1000 बार सानखो 1000 बार साननायखौ दोनथ' बिनि थाखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव नांगोना नाङा जोंनि बर' हारिनि गेजेराव साफा सानै गावजों गाव बर' इउटुबारफोरखौ दमन खालामनो नाजाग्रा
गिबिसिन गुबुन हारिनि इउटुब नायनायखौ बन्द' खालाय। गुबुन हारिया बर'फोरनि खैफोद आफोदाव सोरबा गुबुन हारिनि इउटुबारफ्रा हेफाजाब मदद होगोन ना होआ बेखौ सोरबा बादा होग्रा मानसिया बर'नि इउटुबारफोरखौ उमुखाव दानाय उमुखाव दा सापर्ट खालाय बेबायदि माखासे बुंग्रा मानसिया बुंनानै बादा हो। गुबुन हारिनि इउटुबखौ दानाय। सानसे समाव इन्दि बियाफारा हिन्दी फिल्म नायनायखौ बन्द' खालायदोंमोन। दिनैनि समाव जोंनि साफा सानै जायफोर दङ बर'नि इउटुबारफोरखौ दमन खालायनो नाजाग्रा बिथांमोना गुबुन हारिनि इउटुबखौ जेरैबायदि सापर्ट खालामो सोरबा गुबुन हारिनि चेनेलफोरखौ 1 घन्टा 2 घन्टा सासेयानो नायो। बेखिनिखौ आं बुंनानै बारा गोलाव बुंनो सानाखै। जोंनि बर' हारिनि गेजेराव कालसारनि एमआ दंना गैमारा? कालसारनि एम दंनो BTC आव बा BTR आव। कालसारनि एम दंबा BTC BTR नि बायरानि जायफोर मोजां मोजां गेलेग्रा दुला गेलेनो हानाय BTR आव मालाबा हांख्रायदोंना BTR नि बायरानि गेलेग्रा बा मोसाग्रा कालसारजों जायफोर थाग्रा बिथांमोनखौ मालाबा BTR सरकारनिफ्राय हेफाजाब मदद लांनो हागोन। जायफोर कालसारजों हरसान खस्थ' खालायग्रा जायफोर खेला दुला गेलेनानै मोजां मोनग्रा बिथांमोनखौ अबेबा खेला दुला गेलेग्राफोरनि थाखाय गाननाय जोमनाय हेफाजाब ना मोसाग्राफोरनि थाखाय दामनाय देनायनि हेफाजाब ओरैनो कालसारनि एम दंनो उमुक दंनो थेन दंनो फावथिनायानो फावथिना। बर'नि मोननै हान्जा दं। बर'नि मोननै हान्जाया UPPL आरो BPF। दा पार्टियाथ' जाहैबाय बर'नि मोननैबो बर'नि। BPF पार्टिखौ मोजां मोनग्राबो दं UPPL पार्टिखौ मोजां मोनग्राबो दं। नाथाय नैबे समाव पार्टिखौ नायनानै लाब गैला। जाय बिथाङा जाथिनि खामानि मावग्रा जाय बिथाङा सरकारनि लांगोनायाव बाथ्रा बुंनो हानाय जाय मानसिया गावखौ उनाव सानालासिनो जाथिनि हारिनि सिगां सानग्रा बे दैदेनगिरिखौ नायनांगोन।